जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं। बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ। बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ, जायनि जाहोनाव जों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामो। डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 8 मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा। जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों। जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं। बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ। बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ, जायनि जाहोनाव जों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामो। डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 8 मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा। जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों। जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं। बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ। बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ, जायनि जाहोनाव जों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामो। डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 8 मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा। जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों।